दखान गोदानाव बेरायफैदों जोंहा नै बिजनियाव ट्रेन्स गोदान बायलांसै बैसागोनि हिनजावफोरनि गोजा गाहायाव गोजौआवसो हौवाफोरनि दंनो लिफ्ट गैया खोमालै वाव थान्दा गार्लफ्रेन्ड फैनो मा फसायदों बैयाव आलायलाबायनाय बायनोसै बैसागोनि नामाव माखासे गोजौ फैबाय ओइ नै आं बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों आगैमोन गाज्रि मोनाखै दा ओमफ्राय माथो ड्रेसानो गैयानो लांदांसो खामानि गैया एकदम लांदां सानथामसोल'सो जादोंमोन खुलिनायाबो दाम गोजालै बे जा मोजां 1200 ini मोनसे खम गैया मोजांलै आं बेफोरबायदिखौ न'आवबो गानखाया गस्लाखौ ब्रेन्डेड बरिया गस्लाया गस्लायाथ' मोजां दं खिन्थु बिराद दाम आरोखि ना बायनो हानायनि अकात गैया जोंहा बिदिखौ गांसेयावनो 1200-1300 1000 गस्ला होनबा गस्ला बेफोरसो गस्ला नोगोद साइज नुदोंमोन फैलाय लादो लागोनब्रा जों लागोन दाम नायगासिनो दा 300सोनि मोनबा लाना थांसै मोजां गैयालै नायबाय आङो लांबा समायलै गोदानखाय बांद्राय गैया ड्रेसफ्रा एसे खम लांबावगोन खोमा लासैनो खालि गोजा नै बुस्थुफ्रा बिदिखौ बिराद मोजां मोनो आं आर्मिखौ 1000 मोजां जागौमोन लाइटजोंसो मोजां नुदों बेखौ लाइटजों नङा बिदिया मोजांखा नों बेखौ बायबावनानै बै खनसे मा होनो जेकेट बायनाय बायदि खालामबाव नोङो गुफुरखौ गोसोम खालामनाया आं लंपेन्ट होनबा नै बिदिखौ फसायो लंपेन्ट कालारा बिदिखौ मोजां मोनो आं लामला फसायलै दाम खमनिबाबो नायनो मोजां गेन्द्रा जाबाय माथो वाव उदैयानो मोजां नुदों समायगोन नोंजों जौस्रां देस्रां मोजांमोन ओमफ्राय आं गला नुखांनायबाथाय लानो बायो आं मोजांमोन फैसा दंबा लागौमोन आं फैसा गैया दिनै नै लांनांसिगोन मोनथामसो लांखानांसिगोन बेखौ समायगोन नोंनो एदि मडेलसो नांजोबगौमोन बे बरियाना ये कालार लालाय बेखौ लालाय कालारा iya देलाय गानलाय नायनो समायथ' बिराद मिलायो कालारजों लभ करियासनि स्टेटास दङ र' मोनसे दा बेखौ लानोसै आं बेखौ 1000नि 1000नि बेखौ बिराद समायखागोन आंजों बेस इउ आर लुक बरिया लानोसै अके पेकेट खालामबाय हौवाफोरनिखौसो बायनोसै हौवाफोरनिखौ बायनो हाला गांसेल' बायनो नालाय 1000नि नै फिसाजोफोर नांगौबा बे हिनजावफोर गोजा ओरैजाय लामामोन नामा माबाय बेखौ फिसाजों लांनांगौलै बेखौ फिसाजों लानोसै आंखौ दहाय बर' खेमसिबाय आं बालफ्रा खेबा लेहेंगा